आमी तो बर' जाति आदिबासि एन्जर खाय बेखुलि खाय एम्बु जाग्रा एन्जर जाग्रा मोफौ जाग्राखौ बे बामोना हाजारखि जोंनाथ' सोरबा एन्जरहाय हिन्दु मानि नों बर'ब्लाबो हाजार फोथा गोजारै फुनलायब्रा बे बामन जायगानि साउथनि बबेबा मन्दिर हाबोमोन राम मन्दिर जय श्री रामर मन्दिर বুলি কয় ना राम मन्दिर बहुत डाঙৰ राम मन्दिर किबा करिले देशर मालिक एटु न डाउट राम मन्दिर থাকিল এটা सम्पद হল थाक द्रौपदी नामाति खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै आरोबाव भिडिअ मोनसे लानानै फैबावलायबाय बे भिडिअआ गोदान जेबो नङा बे जाबाय आङो मैयाहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन सभाराम सारनि स्पिच मैयाहाय आङो भिडिअआ लावद्राय जायो हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव फुल होनो हायाखै आङो ससेल' होनाय जादों दा बिनि आद्रा ससेखौनो आङो दिनै लानानै फैफिनदों नोंथांमोनहा खोनासंफिनबानो जाबाय जेन' मा बुंलांदों मा जाथाय जाबोदों आरो मा जाबावगोन बेफोरनि सोमोन्दै जोङो दिनैनि बे ससे भिडिअआवहाय मिथिनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो आरो बिथां सारा मा फोरमायखो बेखौ नोंथांमोनहा बुजिनानै लादो लोगोसे खावलायबावो नोंथांमोनहा बे सारनि मुङावहाय भिडिअखौहाय फुल जोबजासे नायखांनानै मोनसे लाइक होलांदो आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो एनडिपिनि सिलाय दांनानै सारेन्डार जाबाय मोनब्रै एनडिपिफ्रा सहि खालामनानै बिटिआर लाबोबाय सुक्तियाव दंमोन पारामिलिटारि सिआरपिएफआव सोनो मोननांगौ होननानै निस्सय सराइबिलावबो खारलायनाया जादोंदां ना ट्रेनिंआ जादों जायाखै हा सासेबो ना सिआरपिएफ ना पुलिस आसाम गभर्नमेन्टनि जाय रोंदों बेफोर मोनदों कमान्ड'आव खिन्थु स्पेसियेल रिक्रुटमेन्ट बै समाव हाग्रामाया जायखौ मोनदों गोबां सिआरपिएफआव सोहरदों गोबां आर्मियाव सोहरदों गोबां बिएसएफआव सोहरदों गोबां मानसि पुलिस मोनदों नङा होमबा दा एसे फिटेड दा बबे एनडिपि सोरबा पुलिसाव कमान्ड' मोनहैदों नामा दाखालिनि साख्रि ओंखारनायावथ' जेनेबा माबा बे जाय ट्रेनिं लिरनायाव बारनायाव जायाखरा ना बेफोर बादियासो मोनदों एनडिपिथ' नङा जोंहानो आंनि फंबाय बादि जाय आयंनि फिसाला बै मागथाइगावआव बे जोंना प्रमद होननायना बेना फिसालाया सानैबो मालाय कमान्ड'आव लेखा गोरोंजोबखा नालाय खारनायबो ट्रेनिं होबाय जायो बिदा फंबाय सानैबो सासेया दारगा मोनबाय सासेया कमान्ड'नि माबाबाव आं बेफोरबादि मोनबावदों आरो दा बिदियासो मोनदों एनडिपिनि हिसाबै स्पेसियेल टाइप जानांगौ जों सारेन्डार होनाय सिलाय जमा होनाय नै बेबायदि दा बेफोरखौ साख्रियाव सोनायाथ' बाद होनो हायाखै जेलावसो थ्रोब सोगासिनो दं आरो बेखौ उननो सान्ति फैबाय रायजोफोर सान्ति फैबाय हाग्रामानि आमोलाव बर' सान्थालजों बुलाय होदों हाग्रामानि आमोलाव बर' बांगालजों बुलाय होदों सान्तिया दासो फैदों होनना बुंदों बे फैनायनि मेन पलिसिया जादों बे गभर्नमेन्टआ हाग्रामाखौ बे समाव गिबाय सारा आसामावनो बे बिटिसिआ मोनब्रै डिस्ट्रिक्टआ जेरैबायदि माबा जोंनि गभर्नमेन्टआ थाराया जानांगौ हाग्रामानि माबाखौ जेरै मा खालामनांगौ जिहेतु ल' एन्ड अर्डारा बिटिसिनि हाग्रामानि खमथायाव गैया नै बबे जायगानिफ्राय सिख्लाफोर बे माबा गाव लंथं गोथै बाव गारफैहैलायखो बबेबा हमना लाबोनानै नङा दावराव बेनो बे सिस्टिफ्रा आदिबासियाबो दाय गैया बर'आबो दाय गैया बहाय गभर्नमेन्टनि षड़यन्त्रआ बहाय हा सान्थाल जायगायाव गारना होफैबाय सैथ'पुर जायगायाव नै बिनिफ्राय आराम्भ जाबाय ओमफ्राय बे एनडिपिनिफ्रा फिसौजों लोगो बादिमोन होदलाजोब्बाय बांगालफोरनाबो बिदिनो जादों दा बांगालफ्रा बुङो बेथ' जोंनि माबा नङा फुरा बाव गभर्नमेन्टनि षड़यन्त्र दं बावहाय गावजों गाव बिटिसिजों सावथालजों बर'जों बोरै जालायहोनो हायो सान्थालजों राजबंशीजों बोरै जालायहोनो हायो सान्थालजों बांगालजों बोरै बुलायहोनो हायो असान्ति जानानै जाहाथे खुनु बे जायगाया डेभेलप जाया नै बेबादि पलिसियै दानि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा मोनहा पलिसि खालामनानै बाव बिसिंखल खालामदों हाग्रामा जाहाथे दुरनाम जायो थेवब्लाबोथ' हाग्रामाखौ दुरनाम खालामनो हायाखै सान्ति सम्प्रिति लाखिनानै बिभिन्न जाति सान्थालियानो हक बांगालानो हक राजबंशीयानो हक होयै बहराव देरहायै सरकार दाबोनो हादोंना हायाखै थांनायावबोथ' हायोमोन हाग्रामा साबसिन देरहाया 17 जन देरहादों 17था 40थानि बिथोराव 17था देरहादों रायजोफोर ट्रेक्टरा प्रमदआ खेबसे देरहाया 11 जनल' 6 जनानो जोंहा बारा दा गभर्नमेन्टनि नियमाव भारतनि आयेन मथेबा जाय बारा बेखौ गभर्नरा गभर्नमेन्ट दानो सुबिदा होनांगौ 6 जन जोंहा बारा नंगौना नङा खिन्थु बे गभर्नमेन्टआ गासिबो गावखौ लोगो लानानै बे आयेननि बाबै 11 जनल' देरहानायखौ प्रमद बर'खौ लानानै सिफ खालामनानै गुबुनखौ गासिबो माबानानै बेखौ सिफ बानायदों आयेनथ' नङा
गभर्नरा हाग्रामाखौ गभर्नमेन्ट दानो थाखाय लेंहराखिसै गभर्नमेन्टआ दानो हायो हाग्रामासोमोन थारमाने मानसिखौ खावना लांजोब्बायब्रा हेमन्तआ देरहानाय लोगो लोगो टिभियाव नुवाखै होनबा जै देरहादों नैबे उकिल लिलि हटेलाव दोनदों लिलि हटेल गुवाहाटियाव ओंखारहोआ जै ज' बानायथामनि थांब्लानो हाग्रामाजों लोगो जाहैबावगोन नालाय हाग्रामाजों जाहाथे लोगो जानो हाया बे रेव रेवामोन बादिखौ लांजोब्बाय नै नांगौ नों थाखा ला मा ला जोंनाव फै नै माबाथाय नों थाखा ला मा ला नोंनो ओरैबादि मन्थ्रि होगोन जोंनाव फै नै बेबादि बायै बायै लेंलांनायजों थाङाखै लेंलांनायजोंल' थांनो हाबावाखै बे सजल सिन्हा सिबाय कंग्रेसनिफ्रायसो देरहादोंमोन सजला श्रीरामपुर नाब्रा बेंगलि दे सजल सिंहाबो बेबो नोङो कंग्रेसखौ गारनांगौ बिजेपियाव जानांगौ नों खावना लांफैजादों आरो सोर खावदों नों आं नङा टुपि गोजानि डिस्ट्रिक्ट बा एसपिफ्रानो बिसोरखौ लांनानैसो लांदों बा गभर्नमेन्टआ बिसोर दानो हादोंना ओंखायनो बिसोरो जेबो खामानि गैया जोंहा नोंथांमोननि होनायाव जों देरहाबावगोन दा नैबेखौ जोंनि बिटिसिखौ बासायनो जुनैनो प्रमद बर'खौ जुदि फेजेनाब्ला जोङो भबिष्यतआव बे बिटिसिआव सान्ति सम्प्रिति लाबोनो हानाय नङा आरो जों उन्नयन लाबोनो हाया ना लामा बानायनाय ना कलेज बानायनाय ना हस्पिटाल लुनाय ना दालां लुनाय बे खामानिखौ प्रमदआ जेबो हाला क्षमता गैला आसामा लांफिनजोब्बाय दा आसामासो खालामना हरो ना बिटिसिआव जोंनि फिसा फिसौ लेखा गोरोंफ्रा साख्रि मोनला सासेबो साख्रि होनो हायाखै बिटिसिआव दाबो बेनिफ्राय दा जों साख्रि होगोन मा होगोन ओरैबायदि उन्नयन खालामगोन नोम्बा समाया बेसे दंबावो दा रायजोफोर समा जादों 25आव जागोन 25आव बोसोरबा थाङो दा 24 नङा होमबा 24आव दिनै मामानि एप्रिलनि दिनैहाय खय थारिख 28 थारिख 27 सानथामल'सै नङा होमबा एप्रिल बिनिफ्राय मेनि जागोन जुन 6 मासा थांखानोसै ओमफ्राय नैबे जुन मानिफ्राय बे डिसेम्बरनि 25नि बर'दिन बायबानो जाहैबाय बिटिसिआ आरो 26आव माबा थालायनानै मा जालायबाय एमएलए जाहैलायबाय माबा सम दंबावो दा बिसोरो जेबो खामानि मावनो हाला रायजोफ्रा बेखौ जों खामानि मावनायनि सम गैला दा खालि भट बिसोरो थाखा फैसाबो इमप्लिमेन्ट खालामनो हाला दा ओंखायनो दा ओरैबादिनो दा नोंथांमोनाव मामा फर्म लानानै दा नैबे मामा अरुणाव दैनो माइरं मोनजानायनो बेफोरबादि थगायै 75,000 थाखा मागोन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा नै जोंनि ट्रेक्टर पार्टियाव होआबा नोंसिनि सेल्फ हेल्पखौ दाननोसै गिनाङा बिसोर दानथों 25आव गभर्नमेन्टआ बिटिसिआ हाग्रामानाव ओरैनो फैगासिनो दं लोब लोब दा बिराद फैबायलै गैला जोंनि दलाव हाबनाया जोंथ' बुङो आंनो बुंबाय थाबाय हाब मानोथो इसेबां फैखोब्रा जोंथ' जोंहा क्षमता गैया फैसा गैया गभर्नमेन्टआ नोंसिनि मानोथो जोंनाव फैबावखो गभर्नमेन्टनाव थानाङा होमबा सोरबा लाजिनानै एसे दाबो दं एसे थाखा फैसा मोननांगौनि बिलनि सार जोंबो थांजोबथानोसैलै मानोना एसे थाथ'नानै दं बिसोरजों थाखा एसे मोननांगौ दं बेखौ मोनग्रोबानो सोरसो जाखाजोब्बाय थारमाने दानो दाग थाङोब्ला बेखौ दानगोन नालाय मामा फिसा फिसौ मावनायनि थाखा मोननाङा बियो नै बेफोरखौल' दं अनेक मानसिया बे ट्रेक्टर पार्टियाव थाला आरो ट्रेक्टरनि दा थांनानै थानायानो हेमन्तआसो फोथांनानै दङ बिजेपि नङा होमबा दा बे हिसाबै जोङो ट्रेक्टराव भट होनाङा ट्रेक्टरनो भट होनाय मानि जोंनि जाथिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा बिटिसिखौ फोजोबस्रांनो नागिरग्रा बिजेपिनो भट होनाय बादि जायो मानोना बिजेपि हेमन्तजों प्रमदजों लोगो नंगौ नङा हेमन्तनि जेबो फंसे बाथ्रा बुंनो हाया जिरायनोबा जिरायनांगौ गसंबा गसंनांगौ प्रमद बर'आ जेबो स्किम लाबोनो हाला हाग्रामायाथ' नांलायदोंमोन बै समाव नङा होमबा नों मावजि होनब्ला बे सैमा होनना बुङो नङा होमबा नुनानै नुवाखै नोंथांमोनालाय बेबादि साहस दम गोनां सासे नेताब्ला जोंना हाग्रामामोन दिनै सान्थि होनना बुंदों दहाय एसे बाथ्राखौ माबा लांदां एनडिबि फंबायफोर 35 बोसोर एबसुनि बुंनायाव माबाना सान्थि माबानानै सुक्ति खालामबाय रन्जनखौ जेलनिफ्राय माबानानै सहि होबाय दिनै खावब' प्रमदासो बाव जिरायनायनि अधिकार गैया खमरा बाव रन्जनासो सिफ जानांगौमोन दा रन्जनखौ गोसो जानानै जेलनिफ्राय ओरैबादि बिसिनि लेक्सारार भाइराल खालामना नुवाखैब्रा मानसिफ्रा बैयाव बुंलायनायफ्रा उरखावग्रामोनहा मेसेबनानै सहि होफैबाय होननानै बाय फर्स सहिया होनानै जेलनिफ्राय बख'दों बै दाउ माबा फेरेंगामोनखौ लायदों सोरबा माबामोनखौ लायदों हाग्रामाय मा खालामनानै सहिया हो फैबाय नालाय थांफिननो उफाय गैला सिलाइखौ नाजावजोब्बाय लाजोब्बाय सहिया होबाय थ्रोब रायजो बिग्राया दा जायनि थाखाय प्रमद बर'आ सुक्ति खालामनो हादों बिसोर दा जेलाव जों
जेलनिफ्राय बहननो हायाखै जेसेबां मानसि बे आन्दलनाव मानसि थैदोंमोन एनडिएफबिनि गावजों गाव बुथारलायनायानो हक माबाफोर थैयाखै बादलामनो बिसोरनो फैसा मोनहोजोबनांगौ 1,500 कौटि फैसा सुक्तियाव दङ बे 1,500 कौटि थाखाखौ 1.5 फैसाबो जोबनोसै गभर्नमेन्टआनो गैया बिटिसिआव होमबा बे प्रमद बर'आ गोरों जासै 1.5 फैसाबो गैयाब्रा फैसा लायनो रोङा हाग्रामाथ' मालाय लायदों माफैदों लिरखानाय दं सुक्तियाव बे थाखाखौबो जुदि लायनो रोङाब्ला मोनबोआब्ला बे प्रमद बर' जाम्बाखौ मानांगौ नैबेयावनो बे जाला बेजों फानजोबसै खिन्थु बे बिटिसिखौ जोंनि खमथाखौ बे हिसाबै खमथाथ' लांखाजोब्बाय बे हिसाबै फैगौ जे भट रायजो राजाफ्रा जाहाथे ट्रेक्टरखौ गारनानै जोंनि नांगालाव भरहैयो मैया जाखांबाय दै हरैना जोंनि केन्डिडेट दं उदालगुरि मंगलदैयाव लकसभा गैया होमबा आरो लकसभाया जादों जोंनि बे गसाइगावल' नङा 9था MLA समष्टिजोंसो मोनसे लकसभानि समष्टि जायो दै रायजोफोर खोनाबाय दा जोंनाव 9था दं 9था आरो बिटिसि हिसाबै बे नोंसिना जन्दुवार समष्टि नङा होमबा 40था समष्टि गैया होमबा 24था बिटिसि समष्टिजोंसो मोनसे लकसभा जोंनि बे क'क्राझार लकसभाया नङा होमबा दा बे हिसाबै जोंनाव बाव गाज्रि जाबाबो हजों मोजां जाबाबो मोजां उदालगुरियावथ' मालाय रंजाबाय मैया आं खबर लाहरदों मोनावनो बिसिना भटआ मैया जाबाय सेकेन्ड फेजआ उदालगुरि मंगलदैना हाबाब थांसिगोन जोंना दुर्गा दास बर' हजोंनि केन्डिडेटआ गासिबो बुंहरजोब्बाय आंनि लोगोफोर दं आगोलनो EM जानाय सोरबा पार्टिनि मामा जानाय बांगालफोरनावबो सोंहरबाय आङो है एबार राखिब नवारे फार हल लामाथ' नांगाल पार्टिथ' फार हल थारमाने रिजाल्टआ खिन्थु सारिसिम नेनांगौ जाहैबाय दा ओरै थुखु जादों मा जाखो जाय केन्डिडेट सिमां नुबाय थानोसैब्रा नङा होमबा साननांगौआ गोबाव जायोसै ना अंक खालामबाय थानोसै गोबाव थानांसै ना नै रिजाल्टआ 4आवसो 4 जुन जोंनाबो 7 थारिखआव जागोन ना बिदिनो दा ओंखायनो हरैनि प्रभाबा ओरै फैसै जोंनाबोथ' जोङो जेरावबो दा खबर लाहरो मैया जेनेबा हाग्रामा थांदों फुटबजरा हाजार बांगाल थांगाल जोंनोसो जोमगोनानै नुजाजोब्बाय आरो जेरावखि थाङो हाजार मानसि थारमाने नांगालाव भट होनो जुनै नांगाल पार्टियाव फैबाय दा खिन्थु बिदि होननानै जों गोरलै दाला हजों भटआ जोबजोब्बाय नालाय जोंना जेरै लोब जों दिनै फैदों गाबोननिफ्रायबो बे ट्रेक्टर पार्टि आरो BJPनि बे मामा पार्टिया गलाब बे पदमफुलनि पार्टिया हरैथ' भट गैला नालाय मन्त्रि मनलायाबो फैजोबसिगोन नोंथांमोननि जायगायाव बै बाइ इलेक्सनावनो जिरनखौ देरहाहोनायाव मानो हाया बालागाव बादियाव हेलिकप्टारजों फैदों दिल्लीनिफ्राय नङा होमबा दिल्लीनिफ्राय सर्बानन्द सना बालागाव फैनो फैयाखै हेलिकप्टार लाबोदों खयथा हेलिकप्टार फैदों जोंथ' मिनिदों हा देरहाखागोनलै बाइ इलेक्सनथ' जेनेरेल इलेक्सन नङा खाफाल गैयियाव जोंना आदा माजेन थैनानै बेहा खाफाल जाहैबाय नङा होमबा थैयाबाथ' थैलाय उजिलाय बे देरहाया जोंना देरहाखाबायमोन देरहासिन खेबनै देरहाहोदों जों आदा माजेनखौ कर'ना होननानै हस्पिटालाव लांनानै बुथारनाय बायदि जाहैबाय नङा होमबा बुथारनाय बायदिसोलै आं ओरैनो थैदोंखौ आं साना जाय हस्पिटालाव थांदों बे थैदों बर' MLAखौ बै बाव माबानानै बेखौ नांगौ एसे बोरायखाबायबो नै मुलिफ्रा थिग गैया आंहाबो जादोंमोन आंथ' डाक्टाराव थाङा माथो जुरि बुथिनि जों लागोआव बै देलायनो गोरों होननाय दंलै आंनि खाथियावनो कारिखराव हनै बानायसै माथो आं दासो नायसनदों बानायसोखौ बेनि जुरि बुथिजोंनो हामजोबदों बोजोंनै लांफैयो आदै रुटेन लागाव माथ' बिनि मुलिजों माथो हामखो दा बेखौ हस्पिटालाव लांबाय बुथारबाय मानसि गिदिरखौ बुथारजोबदों दा ओंखायनो जोङो बेफोरखौ बासायनो जुनै थाखा फैसा जासिगोन हेलिकप्टारजों फैनाय नालाय दाथ' लामा क'क्राझाराव थांजाब्रा नियमा ओरैबादि बे भट समाव जेब्लाबो 1 लाखनि बा 50,000नि बारा थाखा लानानै दाबिनाय रायजोफोर गारिजोंब्लाबो क'क्राझाराव थायै पुलिस एकजोब 50,000नि बारा लानो मोना आरो बेबो मानो लादों बबाव थांनो मोजाङै जबाब होनो हानांगौ खिन्थु 50,000नि बाराबा नोंनि थाखाया सिख' जाबाय नों उनाव मोनफिनगोन भट बायनानै नोङो खिथानांगौ बे फैसाखौ फाय मोना मा खालामनो लांदोंमोन थानाव थागोनब्ला नोंनि फैसाया दा ओंखायनो फैसा चेक खालामग्रा मेल्ला पुलिसफोर दा चेक थाबाय भट फैबाय नालाय बिनो गावसिनिबा ओरैबायदि राननो हागौ बिसोरो रानग्राफोरखौबो जोंहा मा नांगौ गोदो आगोलाव मा रानदों बे हेव गाला बे बेमार लांग्रा एम्बुलेन्सफ्रा 101 दंनो 100 माबा दं गभर्नमेन्टनि गाज्रि जाबायना मानसि बेमार लांबाय नालाय बेखौथ' चेक खालामा रावबो नै बेबायदि लांनानै फैसा लांफायो रानहैयो दा नोंसिनावबो बेबायदि जोंनि सेंग्राफोरखौ जोंबो दलखौ थिग खालामखादों ओमफ्राय फैसा होयोब्ला आं नोंसोरखौ दाला होननानै बुङा जासिबाय नालाय रायजोबो जोंनाथ' दला गभर्नमेन्टबो गैया माबो गैया फैसा गैया
जासिबाय नालाय 500 हक मान लादो बहरा खिन्थु नांगालाव हर हा नों होदों आं लादों हा थाखा दं नालाय होदों आंथ' नोंसोरखौ थाखा होनायखौ माथो लाया जानो नङा होमबा लानानै खिन्थु बहरा जातिनि सार्थआव उन्नयननि सार्थआव बहरा नांगालाव हो आरो बिसोरबो बिदि होखानाय नङा जानला मोनला नांगालखारिखौ न'आवनो हाबफैखानाय नङा होमबा दा बेबादि आलदा आलदाखा दा खिन्थु अनेक सेन्स जाबाय बिसोरखौ बिजेपियासो दा मा खालामदों हेमन्तआ फैगोन चिफ मिनिस्टारा बै बामाव सामागुरि ना मा सामागुरियाव गाबोन हेमन्त गाबोन फैगोन ओमफ्राय क'क्राझाराव बिदिनो प्रत्येक समस्यायाव गागोन पर्बतजरा हरिसिंजों क'क्राझार दतमा बेबादि आरो दा रायजोफ्रा आङो उनावबो जेनेबा जोंहा फैबावगोन सोरबा सोरबा बिदिनो फैगोन बहुत बिदिनो खुनु प्रलबन थगायनायनि बादै जोंहा बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव नैबे एमपि भटखौ जोंहा खाम्फा बरगयारिखौ देरहोनांगौ खाम्फा बरगयारि ओरैबायदि गोरों गोरा मानसि बिनि तुलनायाव दानि ट्रेक्टर पार्टिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया आकाश फाताल मा रोङो एमएलए जेबो दिसपुराव जेबो खामानि मावनो मोनाखै आरो बे दिल्लीयाव जेबो बुंनो हाया नोंनि बे जातिनि समस्याखौ हस बेयो जेबो बुंनो हाया मानोना बबाखासो बिजेपियासो देरहाब्लाबो बानायहरसै हो थारमाने आदिबासी समस्या राजबंशी समस्या এই ट्रेक्टर पार्टीটো গলে দিল্লীত কোনো এটা বাসন রাখিব নোৱাৰে কাৰণ বিজেপি হে সরকার এই তুমি চুপ থাক তোমাক আমিহে বনাইছো এমপি তুমি চুপ থাক কিন্তু আমার বিপিএফ দলৰ যেটো কিবা সব বক্তব্য কিবা কৰিব আর এই বিজেপি সরকার ব্রাহ্মণ সরকার বামুন সরকার আমি তো বড় জাতি आदिबासी एन्जर खाय बेकुलि खाय एम्बु जाग्रा एन्जर जाग्रा मोफौ जाग्राखौ बे बामोना हाजार केजि माथ' सोरबा होनदोंहाय हिन्दु मानि हिन्दुनि माबालाय होनना बिसान नामा नों मन्दिरावनो हाबनो मोना जों साउथआव नों बर'ब्लाबो हाजार फोथा गोजारै फुनलायब्रा बे बामोन जायगानि साउथनि बबेबा मन्दिराव हाबनो मोना হ্যাঁ মন্দিৰতে সোমাব নোৱাৰে সেইদিনা এটা অসন্মান আপোনালোকে আদিবাসীবিলাক এইবিলাক অলপ বুজিব লাগে কিন্তু বৰ্তমান আপোনালোকে আদিবাসী ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল গঠন কৰা হ'ল তেৰ থানা সেইদিনা প্ৰমোদ বড়োৰ লগত আলোচনা কৰিছে চিএমৰ খালী লগত আকৌ লগ ধৰিব ইহঁততো হাত বান্ধা চুক্তি হৈছে না নাই আদিবাসীফোৰনা চুক্তি যাবাই बै खब्रा आनला बिटिएफ एसटिएफ ना किमानबा संगठन मिथिलायना बिसोर चुरि जाबाय ड्रागन फाइटार नामावल' इएम थाखा गरसेबो गैया डेभेलपमेन्ट काउन्सिल बाजेटाव थाखानो लायाखै हो खिन्थु बिसोरो बिजेपिजों होआब्ला गाबोन एरेस्ट आदिबासी काउन्सिल হয়নে নহয় এই অসীম কাউন্সিলবিলাকত তেনেকৈতো দিবই লাগিব কিন্তু ৰাইজটো ক্ষুব্ধ কি বনাইছে হ্যাঁ সব এতিয়া কিবা কৰিছে ইহঁতক কৈ আছে আপোনালোকৰ আদিবাসীবিলাকে সব বিজেপিক ভোট দিব লাগে কিন্তু আদিবাসীৰ কাৰণে কি কৰিল হ্যাঁ একোতো কৰা নাই বাজেটত নকৰাকৈ আদিবাসী গাঁওটো কেনেকৈ উন্নয়ন কৰিব ডেভেলপমেণ্ট কাউন্সিলক হয়নে নহয় এই দুৰ্গা হাজৰা অসীম হাজৰাহঁতে হয়নে নহয় আৰু এনেকৈ খালি নাম মাত্ৰ আদিবাসী মানুহক ৰাষ্ট্ৰপতি বনাইছে আর সান্থালিবিলাক বহুত ভাল হয় হেই আমাৰতো রাষ্ট্রপতি হ্যাঁ কি মুর্মু দ্রৌপদী মুর্মু আমার সান্থালি রাষ্ট্রপতি মানে রাষ্ট্রর মালিক ভারত দেশর মালিক হয় না নয় এনেকেই অসম্মান করেছে সেইদিনা নতুন পার্লামেন্ট হাউস হল নতুন পার্লামেন্ট হাউস পার্লামেন্টটো দেশর এটা সাংসদ দেশর সম্পত্তি কোনো প্রত্যেক সম্পত্তি কোনো মোদী থদি এইটো প্রত্যেক সম্পত্তি নহয় আর যেতিয়া পার্লামেন্ট বহে তেতিয়া প্রথম স্পিচ রাখে রাষ্ট্রপতিয়ে স্টেটের বিধানসভার প্রথম ভাষণ দিয়ে গভর্নরে এই রাষ্ট্রপতি উদ্বোধন করার সময়ত তাক ইনভাইট করা নাই নিশ্চয় জানে কেনেকৈ অসম্মান করা হল রাষ্ট্রের মালিক হিসাবে গৃহ প্রবেশটো এইটো কৰিব লাগিছিল রাম মন্দির জয় শ্রীরামৰ মন্দির বুলি কয় না রাম মন্দির বহুত ডাঙৰ রাম মন্দির কিবা কৰিলে দেশৰ মালিক এইটো ন ডাঙৰ রাম মন্দিৰটো থাকিল এটা সম্পদ হ'ল তাক দ্রৌপদীক নামাতি মাতিব লাগে না নাই রাম মন্দির নাই সাউথত এটা মন্দিৰ দ্রৌপদী মুৰ্মুৱে কালী পূজা কিবা বহুত পূজা কৰে এটা মন্দিৰত আদিবাসী হোৱাৰ কাৰণে তাক সোমাব দিয়া নাই কি নাম হ'ল আদিবাসী জানেখানি মন্দিराव हाबनो मोनासै राम मन्दिर बेखेवनायावबो भारतनि बयनिफ्राय देरसिन मानसि नामब्ला मोदीनिफ्रायबो देरसिन बिबानाव दं होनब्ला द्रौपदী मुर्मु सान्थालि जाबाय नालाय न' बेखेवनायावबो हाबाखिसै मन्दिरावबो हाबाखिसै आरो दाखालि एल के आडवाणी बेनो भारत रत्न होदों भारत रत्न किबा करছে नियम मथे राष्ट्रपतिये থিয় হলে प्राइम मिनिस्टाराव থিয় হ'ব লাগে
ই বহি আছে তাতে বহিব জাগা নাই দেখিছে নাই এইবিলাক গোটেই ভাৰতত সেইকাৰণে চাউথত গোটেই ভাৰতৰ চাউথৰ আদিবাসীবিলাক সব আদিবাসী খালি সান্থালি নহয় না আমি বড়ো আদিবাসী উৰিয়া মুণ্ডা বহুত আছে নাই জনজাতি এইবিলাক ক্ষুব্ধ হৈ এইবিলাক বিজেপিটো সব উদ্ধাৰ কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা লৈ আছে ন' ডাউট ইহঁতৰ NDA খালি বিজেপি বুলি নহয় না NDA হিচাপেহে গোটেই চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে বাকী বিজেপি হিচাপে বহুত বেয়া সেইকাৰণে আদিবাসী ভাইসকলকো আমি অনুৰোধ জনাইছোঁ এইবিলাক কথা আপোনালোকে গাঁৱত বুজাব লাগে আমাৰ দলটো এই যে ইস্তাহাৰটো দিয়ক দেই এটা অসমীয়া যদি মই আছে ইস্তাহাৰটো পাইছে নাই আমাৰ দলৰ এইবিলাক চাই আপোনালোকে আলোচনা কৰক মোৰ গাড়ীত এটা আছে মই দি দিম এইটো ষ্টাডি কৰি আপোনালোকে কিবা কৰক BPF দল যদি যায় আদিবাসী সমস্যা সমাধানৰ কাৰণে আমাৰ সাংসদ যিটো কিবা খাম্পা বৰগীয়াৰী পাৰ্লামেণ্টত একদম কিবা দিব সান্থালিটো কিবা কৰিব লাগে অংগনাবাদী ৱাৰ্কাৰবিলাকৰ যিটো আন্দোলন হৈ থাকে এই বেতন দে বাरायनांगौ होननानै गुवाहाटीयाव आन्दोलन खालामा होमबा अंगनबादि वार्कार हेल्पार ओमफ्राय बे ओंखाम संग्राफोर ओमफ्राय दायफोर बेथनखौ बारायनो जुनै बे जोंनि दला जुदि सरकाराव फैयोब्ला बिसोरथ' आन्दोलन खालामहैयो बिसोरखौ बेथन बाराय बबे फाग्ला साधारन जेबो मावैयानो ओरैनो थाखा मोनोबा अरुणाचलजों सानफा गाहाम मावनायनि बिदि बेथना मारै हरनाय जायोना जाया हा नै बिनि बेलेन्सखौ जुजिनो जुनै BPFनि माबाया थांगोन फिसा मावाबालानो ओरै मोननांगौ हा आरो साख्रि बादि खामानि मावनानै बेथना सानसेयाव 100 गोलैया मा जाखो बियो बे साख्रि होनना बुङो नामाखौ नङा होमबा नै बेफोरबादि बैसम्यखौ दूर खालामनो जुनै जोंनि दला नाजागोन दा जोंना राभा जनगोष्ठीफ्राबो बैयावथ' राभाफोर लोगो मोनबाय जोङो राभाफ्राबो ओरैबादि खुब्द जाना दङ राभाफ्राबो हो राभाफ्रा ओरैबादि लायो जनमनि राभा बुथारनायखौ नुवाखै होमबा राभा जनगोष्ठी एसाइ आसिल नाय जनमनि राभा होननाया सासे हिन्जाव पुलिसटार गामोन बेखौ गोसो जानानै ट्राइबेल नालाय मा बुथारखो गावसोर बुथारलायबाय CBI होबाय मा होबाय ओरैसो थैदों होननानै एक्सिडेन्ट जानानैसो थैदों होनना बुंबाय बिमाया साव होलायनानै दाख्लै आंखौ मा खालामबाय गभर्नमेन्टआनो बुथारनाय नालाय बेखौ गावसोर पुलिसजों आयेनखौनो दोनखोमालायबाय आरो नै बेबादि जादों थिग जोंनाबो सान्ति फैबाय होनना बुंनाया प्रमद बर'आ बे फेरेंगा फाग्लानि आमोलाव बन लायग्रानि मेलेम गलायनायसो गावथार जानांगौ बे सान्ति खोनादों चिराङाव मेलेमानो गलांलायनाय हा जों साद आरो मामा थैदों बर' सेंग्राफोर जनक बे सान्ति मानसि थैनांलाय मानसि थैबावखो सोर गावथारदों बेखौलाय फेरेंगानि आमोलनि गावथारदोंना गावथाराखै नङा होमबा आरो बबावबा खोमा मोसौ लांनायखौ बबावबा खोमा हादलाबलायनाय बिसि फिसायखौ खोनाखै होनबा सरकारनिफ्राय बेफोरबादि घटना बेनो सान्ति दा ओंखायनो बेबादि असभ्य सरकारखौ थाबैनो जों होखारनांगौ बबे फाग्ला जाम्बा मामा फेरेंगालि फेव होनना फेरेंगा जेरै नायनायाव माथो आंथ' मोखांजों मावाखै नुबाय आङो बे गथ'खौ नङा होमबा मामा सुइजारलेण्ड खालामग्रोनो नागिरना दाउ गुफुर फिसिनानै बर' बादि खालामजोबसैनो होमबा पल्ट्रि अमा मिसननो अमा फिसिजोबनोसै बर' फाग्ला साबसिन अमा फिसा होनो हाखो बोरो दाउआ साला दाउआ दे पल्ट्रिया गुफुर नालाय BTCआनो दाउ गुफुरजों बर' बादि रुजोबगोन सुइजारलेण्ड बादि बोरो माथो दाम बारायासो हनै बेंगलनिफ्रायसो फैजोबो नङा होमबा दाउ पल्ट्रिया बेफोरबादि फाग्ला जाम्बा सियान बुंनायनि बादै बिसोरनि दराव दंजोबो दा ओंखायनो जोंहा खाम्फा बरगयारिखौ नोंथांमोना बयबो सारि जारि खालामनानै 7 थारिखआव भट होलायदो नोंथांमोना आं नैबे बिथांनाव सोंदों एसे गोजानावथार उनफ्राव जुदि सरकाराव फैयोब्ला नेक्स्ट भबिष्यतफ्राव मा बेबस्थाजों खाथियाव लाबोलायनो हायो नङा होमबा नोंथां सेन्टारा बिराद गोजानाव थांनांगौ नङा होमबा लावख्रिगुरावसो होनलाय आं दिनैसो मिथिदों बै लावख्रिगुरा उन्दै उनला गथ' गथा सान्दुं सान्दुं थानांगौआव खिजानि दिनखालि अखा हायो नङा होमबा दैज्लां जालायबायना अखा हायोबा बारहुंखा बारोबाथ' थेवब्लाबो एसे खायदा बायदा खालामनानै थांथार जिहेतु भटआ मुल्य गोनां नालाय नङा होमबा आं बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय दे